खुलुमबाय दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय दासिमनि माखासे गोनां खौरांफोर लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै मोनसे लाइक खालामदो आरो हायोब्ला लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होदो आरो जायफोरा चेनेलाव गोदानै फैदों सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो अब्ला दासिमनि खौरांफोरा फारियै गुवाहाटी दिसपुराव मासे फिसिनाय मैदेरा पार्किंआव दोननाय माखासे गारिफोरखौ रागा जोंनायजों नष्ट खालामदों। मोनथिनाय बायदिब्ला रामु मुंनि मासे फिसिनाय मैदेरा हरखाबै राग जोंनाय दिन्थिनानै खुद्रिनाय आखुजों दिसपुराव थानाय हंकर एकाडेमिनि साखाथियाव पार्किं खालामना दोननाय गोबां कारफोरनि सायाव गाग्लोबनायखौ नुनो मोन्दों। मैदेरनि राग जोंनाय थासारिखौ नुनानै हंकर एकाडेमिनि फरायसुला फरायसुलिफोरखौ गोख्रैनो रैखाथि गोनां थावनियाव लांनो गोनां जादोंमोन, जेराव हंकर एकाडेमिनि साखाथियावनो गोबां भिआइपि कारफोरखौ गाग्लोबनायजों लोगोसे स्कुल बासखौबो गाग्लोबनायखौ नुनो मोन्दों। मिथिनाय बायदिब्ला मैदेरनि माउथ कुमार राभाया फुंनि 10 बाजिसोआव मैदेरखौ थुखैनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थानाय समावनो हरखाबै राग जोंनानै बेबायदि थासारिखौ खालामदोंमोन। मिथिनाय बायदिब्ला बे मैदेरा जोबोर अख्रा। 2 बोसोरनि सिगां बे मैदेरानो सासे माउथखौ गाग्लोबनानै जिउ फोजोबदों होनना मोनथिनो मोन्दों। मैदेरनि माउथआ कन्ट्रलाव लाबोनो नाजादोंमोन, नाथाय मैदेरा माउथखौबो गाग्लोबदोंमोन। थासारिया गिख्रंथाव महर लानायाव पुलिस आरो हाग्रा बिफाननिसिम खौरां हरनाय जायो। हाग्रा बिफाननि मणिमाला मुंनि मासे मैदेरखौ लाबोनानै हान्थना होनो नाजानायावबो फेलें जानायाव ट्रेनकुइलाइजार खालामनो गोनां जादों। हाग्रा बिफाना ट्रेनकुइलाइजार खालामनायनि उनाव कन्ट्रलाव लाबोनो हादों होनना मोनथिनो मोन्दों। थांनाय 22 जुनाव माजबाटआव 16 बोसोर बैसोनि फरायसुलिखौ जिनाहारि खालामनाय जाथायनि सायाव खौरां लाहैदों मिरु एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'आ। दुधनैयाव जानाय जाथाय, माजबाटआव जानाय जाथाय आरो दिकाजुलियाव किडनेप खालामनाय जाथाय बे गासै जाथायफोरनि सायाव फैगौ 28 आरो 29 जुनआव क'क्राझारनि चिल्ड्रेन पार्कआव गोख्रों धरना होनायनि हाबाफारि लादों होनना फोसावना होदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। जाथाय जानाय लोगो लोगो पुलिसआ गोख्रोङैनो एक्सन लायो आरो दायनिगिरिफोरखौबो गोख्रैनो एरेस्ट खालामो, नाथाय दायनिगिरिफोरा भारतनि आयेन बायदियै जिबायदि साजा मोननो नांगौ बेखौ मोनालासेनो दसे सम जोबथेसालियाव थानायनि उनाव बेल लानानै गबोयो, नाथाय मोननांगौ साजाखौ मोना, जायनि थाखाय दिनै बे गिख्रंथाव जाथायफोरा खनले जाफ्लेबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेखायनो दायनिगिरिफोरखौ पक्स' आयेननि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौ होनना दाबि खालामदों मिरु एबसुनि गाहाय आफादगिरि दिपेन बर'आ। तामुलपुर जिल्ला पुलिस थानानि मोखाङाव गंसे पेट्रल रोगाग्रा गारिया गोग्लैनानै गिख्रंथावै अर खामदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया फुंनि समाव रङिया तामुलपुर भुटान नेशनेल हाइवेनि सिलिगुरिनिफ्राय भुटान फारसे थांबाय थानाय पेट्रल रोगाग्रा टेंकारा कन्ट्रल खोमाना लानानै गोग्लैदोंमोन तामुलपुर जिल्ला पुलिस थानानि मोखाङाव। जिल्ला पुलिसआ पेट्रलजों बुंफबना गोग्लैना थानाय टेंकारखौ बोखांनो नाजायो, अब्ला गिलु बालु अर खामदों। तामुलपुर जिल्ला बेंगिरिया सन्देह खालामदों दि पेट्रल गारिया गोग्लैनायनि साखाथियावनो मोब्लिब ट्रेन्सफर्मार दङ। बे ट्रेन्सफर्मारनिफ्रायनो अरआ नांदों होनना सन्देह खालामनाय जादों। अर खोमोरग्रा दोलोआ फैनानै गिलु बालु जोंब्लावनाय अरखौ खोमोरनो हादों होनना मोनथिनो मोननाय जादों। जाय नखरफोरा बोसोराव 2 लाखनिबो खम इनकाम खालामनो हायो, बे नखरनि फरायसुला आरो फरायसुलिनि कलेजआव बेसेन होनाङा जासे मुं थिसननो मोननाय सुबिदाखौ लानो थांनायाव जेंनाफोर नुजादों एबा फ्रियावनो कलेजाव एडमिसन खालामनो हायाखैब्ला बिथांमोना जिल्लानि जिल्ला बेंगिरिनिसिम थांनानै नङाब्ला सोलोंथाइ बिफानजों जगाजग खालामनो हागोन होनना फोसावना होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बोथोरनि गाज्रि थासारिजों भारत हादरनि अनगायैबो बुहुमनि गोबां हादोरफोराव दैबाना आरो हा गिसिखानानै गोबां सुबुंनि जिउ खहा जानाय खौरांफोर मोनगासिनो। नेपालाव बोथोरनि गाज्रि गोहोम गोग्लैनायाव 24 घन्टानि गेजेरावनो 14 सुबुंफोरा जिउ गोमादों। नेपाल हादोरनि लंजुं ओनसोलाव थाद'नाय गैयाजासे अखा हानायनि जाउनाव हाया गुरै जानानै हा गिसिखानायाव 14 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों होनना खौरां मोन्दों। तामुलपुर जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थाङो। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटा हाग्रा बिफाननि सिङाव बगाजुलि सोमलिगुरि गामियाव हाग्रानि मैदेरा सासे 9 थाखोआव फरायबाय थानाय बर' फरायसुलिखौ गाग्लोबनानै जिउ फोजोबदों। सोमलिगुरि गामिनि अजय बर' आरो रुपनि बर'नि फिसाजो 14 बोसोर बैसोनि मनिका बर'खौ हाग्रानि मैदेरा हरनि समाव गाथारनानै जिउ फोजोबना गालांदों। गामिनि रायजो राजाया फोरमायनाय बायदिब्ला मैदेरजों जिउ गोमानाय
मनिका बर'नि बिफा अजय बर'आ कम्पानियाव खामानि मावनो थाहैदोंमोन। न'खराव हौवा मानसि गैयामोन। हरनि 12 बाजियाव हाग्रानि मैदेरा फैनानै सोमलिगुरि गामियाव फैनानै गाग्लोबफैदों। अजय बर'नि न'आवबो गाग्लोबफैदोंमोन। हरनि समाव खोमसि खोमला मैदेरनि गाग्लोबनायनिफ्राय जिउ रैखा मोननो खारदोंमोनब्लाबो मैदेरा गाज्रि गाथारनानै जिउ फोजोबना गालांदों मनिका बर'खौ। मनिका बर'आ दाउगांबारि गोजौ फरायसालियाव 9 थाखोआव फरायगासिनो दंमोन आरो आनजाद जागासिनो दंमोन। आनजादा साननैल' थांदोंमोन। बे समावनो 9 थाखोनि आनजाद लिरबाय थानाय समावनो अबथिरायै जिउ खोमाना लानांबाय मनिका बर'आ। गामिनि सुबुंफोरा सरकारनिसिम अजद दैखांदों दि बगाजुलि ओनसोलाव हाग्रानि मैदेरा गोबां बार गाग्लोबबोबाय थागासिनो दङ, नाथाय बेखौ होबथानायनि थाखाय सरकारा जेबो राहा लामा लायाखै होनना फोरमायदों। जिउ गोमाजानाय दुखुथिया न'खरनो सरकारनिफ्राय अनसुंथाइ होनोबो खावलायदों गामिनि रायजो राजाया। बङाइगावआव सासे पन्चायत सेक्रेटारिखौ गुलि गावनानै जिउ फोजोबदों। खौरां मोननाय बायदिब्ला बङाइगाव सिपनसिला गाव पन्चायतनि सेक्रेटारि चन्द्रकान्त दासखौ सिनाय मोनै सानै हाथियार हमग्रा दुथांफोरा गावथारना गालांदों। चन्द्रकान्त दासआ गंसे हटेलाव साहा लोंबाय थानाय समावनो सानै सिनाय मोनै दुथांफोराबो साहा लोंनो होननानै हटेलाव हाबदोंमोन। साहा लोंखांनायनि उनाव चन्द्रकान्त दासआ साहा लोंनायनि रांखौ होनानै बाहेरायाव ओंखारबोहांनाय समावनो सिनाय मोनै सानै दुथाङा उनथिंजायनिफ्राय पिस्तलजों गावनानै खारखोमालाङो आरो चन्द्रकान्त दासआ जायगायावनो जिउ गोमायो। जाथायनि सायाव बङाइगाव पुलिसआ नायबिजिरनायखौ खालामगासिनो होनना खौरां मोन्दों। আজি আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা কেন্দ্ৰীয় কমিটি আৰু ওদালগুৰি জিলা কমিটি মাজবাট আঞ্চলিক এপছুৰ সহযোগত যোৱা 22 তাৰিখে মাজবাটত যি গণধৰ্ষণ ইয়াত কাণ্ড হৈছিল সেই গোটেই বিষয়টো লৈ পেলাই আমি ইয়াত বুজ ল'বলৈ আৰু পৰ্যালোচনা কৰিবলৈ আমি উপস্থিত হৈছোঁ। আৰু যি নাৰকীয় গণধৰ্ষণ 5 গৰাকী নৰপিশাচ যিসকল হাফিজুল, মুস্তাক, মহিদুল, সাদ্দাম আৰু আছান, এই 5 গৰাকী নৰপিশাচে আমাৰ কণমানি ভণ্টিগৰাকীক, এই নাবালিকা এই ছাত্ৰীক বৰ্বৰভাৱে যি ধৰ্ষণ কৰিছিল তাক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আমি কঠোৰ ভাষাৰে আমি নিন্দা কৰিছোঁ, আমি গৰিহণা দিছোঁ। আৰু যি ঘটনা সেই ঘটনাৰ ওপৰত উচিত তদন্ত কৰি পেলাই যি 5 গৰাকী নৰপিশাচ তেওঁলোকক মৃত্যুদণ্ড দিব লাগে, ফাঁচি দিব লাগে আমি দাবী জনাইছোঁ। কোনো কাৰণত কোনো আইনী সুৰুঙা লৈ পেলাই তেওঁলোকে যাতে সাৰি যাব নোৱাৰে তাৰ কাৰণে ওদালগুৰি জিলা প্ৰশাসন, আৰক্ষী প্ৰশাসন যি ধৰণে ব্যৱস্থাৰে কাম কৰিব লাগে আমি আহ্বান জনাইছোঁ। আৰু ইয়াৰ কাৰণেও আমি ধন্যবাদ জনাম যে ওদালগুৰি আৰক্ষী প্ৰশাসনে বা মাজবাট যি আৰক্ষী প্ৰশাসন তেওঁলোকে যি ধৰণে একশ্যন লৈছে সেই একশ্যন শলাগ ল'বলগীয়া। কিন্তু যি সময়ত ঘটনা হয় সেই সময়ত সকলোৰে এটা মানে একমুখে ঘটনাৰ ওপৰত ধিক্কাৰ, গৰিহণা বা সকলোৱে এক হৈ পেলাই এই ঘটনাবিলাকক লৈ পেলাই আমি একেজোট হৈ কাম কৰোঁ। কিন্তু পিছত পৰ্যায়ত সেই ঘটনাক যিবিলাক জড়িত তেওঁলোকে বেল লোৱা বা আন আইনী সুৰুঙা লৈ পেলাই তেওঁলোকে বেলত আহি পেলাই পুনৰ ঘটনা কৰা এনেকুৱা আমি বহুতো এনেকুৱা মানে দেখিছোঁ। তো ইয়াৰ কাৰণে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আমি দাবী জনাইছোঁ যে তেওঁলোকে কোনো কাৰণত যাতে সাৰি যাব নোৱাৰে, তেওঁলোকক পক্সো আইনৰ অধীনত কঠোৰৰ পৰা কঠোৰ ফাঁচি আৰু মৃত্যুদণ্ড দিব লাগে আমাৰ দাবী। আৰু বৰ্তমান যি এতিয়া পৰিৱেশ সেই পৰিৱেশটো শান্তি, এটা সমন্বয় আৰু এটা মিলা প্ৰীতিৰে এই বিটিআৰৰ যি শান্তি সেই শান্তি আৰু সমন্বয় আগবঢ়াই নিব লাগে। দোষী সদায় শাস্তি পাবই লাগিব, দোষী ক্ষেত্ৰত কোনো আপোচ কৰা নহয়। আৰু ভৱিষ্যতে যাতে এনেকুৱা ঘটনা বিটিআৰ, মাজবাট, ওদালগুৰি জিলাত যাতে নহয়, এই ঘটনাই শেষ ঘটনা হওক তাৰ কাৰণে ৰাইজ, সমাজ, জাতীয় দল সংগঠন আৰু চৰকাৰ সকলোৱে সজাগ আৰু সচেতনতাৰে কাম কৰিব লাগে বুলি আমি দাবী জনাইছোঁ। আৰু এই মঞ্চৰ পৰা মই এই কথাকো মই পুনৰ দোহাৰিছোঁ, অসমত ধৰ্ষণ বা গণধৰ্ষণ এনেকুৱা ক্ৰাইম যথেষ্ট বাঢ়িছে। আৰু ইয়াৰ কাৰণে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা
আজি আমি মাজবাটত বুজ ল'বলৈ আহিছোঁ এই কথাটো লৈ পেলাই যে কোনো কাৰণত যাহাতে দোষী ইয়াত খাৰি নাযায় আৰু মাজবাট দুধনৈ একে লেঠাৰিয়ে পুনৰবাৰ ঢেকীয়াজুলিত যোৱাকালি এই মানে ধৰ্ষণৰ যি এটা পৰ্যায়ৰ এটা ঘটনা বা কিডনেপ কৰা যি ঘটনা তেনেকুৱা ঘটনা তাত ঘটিছে আৰু ইয়াৰ কাৰণে আমি পুনৰবাৰ কৈছোঁ যে প্ৰশাসন মানে সজাগ আৰু সচেতনতাৰে আৰু পূৰ্ণ দমত একশ্যনেৰে কাম কৰিব লাগে। কোনো কাৰণত বেআইনী কাৰ্যকলাপ বা আমাৰ ভণ্টিৰ ওপৰত আমাৰ মহিলাৰ ওপৰত বাইদেউসকলৰ ওপৰত যে কোনোবাই নজৰ দি তেওঁলোকক মানে বেয়া কাম কৰিব সেইটো কোনো কাৰণত সহ্য কৰা নহ'ব আৰু অসমখন এটা সমৃদ্ধিশালী এটা মানে সকলো মানে আমাৰ জ্যেষ্ঠসকলক আমাৰ মানে আই মাতৃসকলক সন্মান জনোৱা এটা সমাজ হয়।